निहोर गोजों नों अनजालि सना आंनि हायनारि सान गोरलै बायदि सना नोंनि महरा दान सोरां हरनि नों अखाफोर गावदा बारनाय बारसे गलाब बिबार बायदि नोंनि महर रावजोंबो रुजुजाया पागला गोसोआ नोंखौल' नागिरो जावलिया गोसोआ नोंखौल' हास्थायो टुरिजम मोनफैबाय लोगोफोर फार्स्ट टाइम दे लोगोफोर आं दिनै ब्लग भिडिअखौ खालामजेनदों टुरिजमाव फैनायाबो फार्स्ट टाइमानो बरिया जायगाया नोंथांमोनहाबो फैनो गोसोबा फैनो हागोन बरिया नैबे न'खौथ' बिराद मोजां मोनो आङो एकदमबारे बै गोजौआव गाखोनानै खेबनाय नायनो माबायदि नुयो First time आ गया tourism ये टक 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 आहा मेंलायथारो माथो गोजौआव गाखोबोबाबो बरिया आयदै मेंगुजोब्बाय जिउनि जोबथा बुब्लिसिम नोंजोंनो थानो सानो आङो नोंखौनो गावनि खालामनो दुखु सुखु सानैजों रानलायनानै थागोन जोङो अरायबो अनलायनानै जागोन ना नों आंनि अरायनि राजखुंग्रि जागोन ना नों आंनि जिउनि लोगोरि ओंखारफिनबाय थांनोसै न'आव मोनाबायबो नालाय बे मोनसे रुम बै फिसा फिसा न' हाबफैनायनि र' मा दं नायनि खाला गोजा खालालै
आं जायगानिबाबो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों बेयाव नैबे फंबायखौ दोनबोथावथाव हा दरजा तो खुली शासन किया আছে তোর তলা লাগাছি ব্লক তলা বন্ধ করছে ওই তো খোলা আছে কি আছে তোর কি আছে সমস্যা গরম আছে মুটে কাট ইমান গরম বাপ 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 আইও খেলে गरम तो पानी लगे तो पेड़ से बनाया देखो तो उस पेड़ का मिलेगा दंफांजों बानायनाय नङा सिस्टम है ऑन पता नहीं है ऑन सिस्टम देख रहे हैं वाव बे न'आव हाबनो नायदोंमोन आं ओरैबायदि गरम दंफांनि न'ना दंफांनि न' खुनु थिं सिं गैया आरो दंफांनि न'बो जायो बेबो itu mah busu जायगाया खिन्थु बरियानो एसे गिदिर जाबावनांगौमोन आरो ओइ देखो खनबेसे जाखो नोंनियाव फैनाया Only one. फार्स्ट टाइम First time. बैग्रिया बिबार बारबावबायसो नै ये देखो हाबनाय नायनि र' बे न' सिङाव माथो ताला बन्दसो ए साला ताला बन्द टाक टाक ताला बन्द मा दं बे न' सिङाव हाबनाय नायनि दे तो बहुत दुनिया बनाइছে रे ভিতৰত কি কি আছে একো নাই দেখোন बरिया एगिला जायगा बाप बाप बरिबा पालो खमायसां र' अलप बरिया बिराद मोजांलै जायगाया सयथिबो ने बियो जिरायनो नैबे बुस्थुखौ गायनो लांनांगोनलै नैखौ बेखौ गायनो लांनांगोनलै जिरायनो मोजांथ' नै बरियाखा अ दुब्रियानो माथो दुब्रि हाग्रायासो माथो Full. ना फुल Full le. बरिया इदिसा Guys,